खुलुमबाय गिबियावनो बयनिख्रुइबो जोंनि एनजि बसुमतारी चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दा दिनै जों गौराङाव पिकनिक जाफैदों आरोना नै लोगोफोर। ओमफ्राय दा बेखौनो नोंथांमोननो खोन्थालांनो सानबाय। नोंथांमोना इन्टारेस्ट जाना जाया जोंनि पिकनिक जानायखौ नायलांदो। गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि होदो निमाहा आंनि साननानै बेनो स्प्रेडजों बिजोंसो जौ लोङाना जोङो सिख्लाफोर दा जोंनि मोसानायखौ नायब्रा जौ लोङैफोरनि मोसानाया बेसेबां ada pagi tanpa pagi ini kasih aku bersama aku kamu tidak sampai gondol dunia Tangjub saya kasih baju mana dah saya marah. Kenapa? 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 Kenapa?